Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायमा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दायो आङो सिटि सेन्टारावहाय थांगासिनो ओमफ्राय नेल एक्सटेनसनखौ गावानो खालामनायखौ देखायसोदो आरोना ओमफ्राय सिटि सेन्टारावहाय मोननैसो बुस्थु बायनांगौ दङ स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो दैया सेस पानि ओरैबायसा दै जादों गुवाहाटिया नायनाय खारला खोमा जोंनिया गारियानो नै बिराद दै जादों सेस गुवाहाटिया लोमजोबसिगोनदां नै जि दैखा मोनफैबाय सिटि सेन्टारावहाय दायो आङो सुगार कस्मेटिकआवहाय हाबफैबाय आरोना माखासे बुस्थुफोर बायनांगौ दङ ओमफ्राय आरो मेनलि फैनाया जाहैबाय इन्डियान वेर नांगौ आरोना लावदुमनि थाखाय स' माखौ नायदोंमोन नै बेखौ पसन्द जाबाय आङो बेखौनो लाबाय आरोना चटनी तो अलग लगे चटनी तो बहुत टेस्टी हो गया आंगी का रबर को मोई तो लो ahora que mi cuerpo cambia थांगासिनो गाइस रुमाव मोनफैनानै जा मेंबाय नै ओमफ्राय गोलोमलायजोब्बायबो ओंखायनो खानायखौ खानानै लाबाय आं एसे ओमफ्राय गाइस आं बारा बुस्थुफोर लाबोआखै आरो दा सुगारनि माखासे कस्मेटिकफोर लाबोदों ओमफ्राय बेयावहा लावदुमनि गस्ला लाबोदों माने जोंहा नैनि फिसालानि हाबा दङ नालाय ओमफ्राय लावदुमा गस्लायानो माने इन्डियान वेरावहाय गैया आरोना गासिबो वेस्टार्न गोजा ओमफ्राय नैबे बेगखौ आङो फ्रियाव मोन्दों आरोना सुगारनि बायनायावहाय सुगारनि नङा फेसिस कानाडानि बायनायावसो ओमफ्राय फेसिस कानाडानि माने मोननैसो प्रडाक्ट्स दङ इयावहा बेनि थाखाय बेखौ मोन्दों ओमफ्राय सुगारनि बायनायावहाय नै माबा बाबल मार्क्स मोन्दों आरोना ओमफ्राय नैबे कालारनि ट्राउजार लाबोदों आरोना लावदुमनि थाखाय मेरुन कालारनि ओमफ्राय गस्लाया जाहैबाय नैबेनिफ्राय बायदो ओमफ्राय नै गस्लाया बे आरोना समायगोन ना समाया गाइस लावदुमखौ नोंथांमोना खिथाहरनाय नेक्स्ट भिडिअआवहाय नुगोन आरोना लावदुमखौ नै बेजोंहाय ओमफ्राय ट्राउजारा नैबे आरोना ओमफ्राय आं लाबोनायखौ दिन्थिनोसै बायदि आङो लाबोदों मोननै प्राइमार ओमफ्राय लिपस्टिक न्यूड कालार गोजा आं देखायनो हा मा कालारनि गगा मोनदों गाइस आं एकदम गुंग्राया गबाय थादों एसे आं दा जि लिपस्टिकखौ लगायदों ना माने बहुदानो आंखौ सोंहरो आरोना सिख्लाफोरा जे आङो मा सेटनि लिपस्टिक फोनदो होननानै ओमफ्राय आङो दायो बेयो जाहैबाय
set number 12 faces Canada-नि आरोना ओमफ्राय दा आङो गुस्थिखौ हुगारना लाग्रोनोसै ओमफ्राय हुगारखांनानै आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबायसा जायो इयो faces Canada-नि जुदि मोजां मोनोबा आं set number-खौ खिथाखाबाय मोजां मोनोबा बायबानो जाबाय faces Canada-निफ्राय आरो ओमफ्राय नै आं फोरनिया गुस्थियानो माबा सादा जानाय बायसा गोसोम मोनदों नै दा आंनि गुस्थियाव जेबो गैला आरोना मायसो गोसोम सोम नुखो आं गुस्थिखौ आंनि गुस्थियाव जेबो गैखाला नालाय ओमफ्राय खेवनोबो दिगदारथारलै स' बेयो faces Canada-नि 12 number set आयना हरलाय आयना नायालासिनो केमेरायाव नायनानै लाखियो आं ओमफ्राय ओमफ्राय मोनसे सिलभार कालारनि काजल लाबोदो आरोना बेखौ फोननानै देखायखानो र' faces Canada-नि आरोना आयनाखौ हर होननांबाय आं हराबो इथिंनियानो होनोसै आङो white कालारनि काजलखौबो लाबाय white नङा सरि silver आं बांसिन nude कालारनि लिपस्टिकखौनो लायो आरोना ओमफ्राय आरो बेबो मोनसे nude नै 04 आरोना बेयो सुगारनि 04 set number ओमफ्राय बेबो मोजाङानो नोंथांमोना मोजां नुजानाखै नैबे सेटखौ हुगारफिनलायनोसै आङो आरो नेक्स्टखौ फोनलायनोसै सासुर गोलावबा बिराद दिगदार खेवनायावहाय हाबाय दे माबायदि जागोनथाय मोजां गाइस नोंथांमोना faces Canada-नि set number 12 खौ मोजांसिन नुदोंमोन ना नै दा सुगारनि 04 set number नै बियो बेखौ मोजांसिन नुदों बे आइलाइनार लाबोदों आं ओमफ्राय नोंथांमोना आंखौ बहुदानो सोंहरबाय थायो जे फाउन्डेसनखौ मा सेट लायो होननानै स' आं फाउन्डेसनखौ 37 set number-खौ लायो सुगारनि माने आं डेइलि बेसिसाव आरोना स' बेखिनियानोसै आरो जेबो लाबोआखै माने आङो मा लाबोदों बेखौ मानि थाखाय खिथागोन नोंथांमोना सोंहरदों आंखौ लिपस्टिकखौ मा कालार लादो माबाखौ मा कालार लादो बेनि थाखायनो आङो माने आरो आं लिपस्टिक लाबा जेबाबो माने पेपाराव इदि खालामो आरोना मोनानै साबसिन नुयो आरोना कालारखौ
मेटबो नुयो ओमफ्राय माने क्रिमि माने आङो क्रिमि लिपस्टिकफोरखौ बांसिन लागायनो मोजां मोनो आरोना माने मेटफोरा माने एसे ड्राइ जायोना खिन्थु बियो क्रिमि ओमफ्राय एसे ग्लसि जाना थायोबा बिदि खालामनांगौ होमबाना मोजां मोनो आं बिदि स' अबे मोनसे कालारखौ नोंथांमोना मोजां मोनखो कमेन्ट सेक्सनाव जल्दि खिथाहर खर' मानलायलायबाय आयु एसे खामानि So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye नै guys जि गोबावनि उनावहाय दिनैहाय माबा जादो मैखुन जायाखै माने संदो जागोन आरो मोनाखै नालाय मोनसिगोन आरो नै पेकेटाव मोननाय मैखुना लकेल बायदिया बेखौ बै मोनसे गुल गुला बे नङा आरो लकेल बायदि नुनाया बेयो नैबेखौथ' नोंथांमोना मिथिखायो खोमा बे जाहैबाय पाट गाजा आरोना बेयो पाट गाजा मानि थाखाय बुङो होनना बुङोबा बेखौ बे बिलाइखौनो माने हायावहा गायना दोनबा बिलाइदोनो थाङो नालाय नोंथांमोना मिथिखायो खोमा ओमफ्राय नानिया बेखौ गाहायनिफ्राय लाबोनानै बिलाइ मोनसेल' दोनना होदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो नै रज'बाय जि मोजां जाबाय ओमफ्राय एल'भेराफोरा माने बारा गिदिर जायाखै आरोना माने जायगाया एसे फिसा जाबायना मोननै मोनथाम बेयावनो ओमफ्राय आं फुनानै गारनो अनबाय बेखायनो फिसाबाबो थाथोसै दे होननानै दोनना होबाय आङो एसे गिदिरानो जादों बाराद्राय फिसाद्रायबो जायाखै मोजां जादों आरोना